दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया सुप्रिम कर्ट अफ इन्डिया बेयाव जोङो जोंनि सिनियर एडभकेट आरो बिथांमोननि टीमजों जोङो सावरायफैदों खारन आसामाव दायो डिलिमिटेशन जि खामानि बे सोलिगासिनो दङ समष्टि दाफामनाय पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लिनि आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जि हाबाफारिखौ मावबाय थादों दाख्लैबावै 27 मार्च 2023आव जोङो अलरेडि बिथांमोननो मेमोरेन्डाम साबमिट खालामबाय आरो बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो बड'लेण्डआव थानाय ट्राइबेलनि जानानै जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डियानिसिम मोनसे डाइरेक्शन नागिरनानै जोङो पिटिशन बा इन्टारल'किटरि एप्लिकेशन जोङो फाइल खालामदों जाहाथे जोंनि जे दाबि जे बड'लेण्डआव बा बिटिआरनि बे जिल्लायाव गासै मोननै पार्लियामेन्ट समष्टि क'क्राझार आरो उदालगुरि समष्टि लोगोसेनो 14टा एसेम्ब्लि समष्टि बेखौ दानाय थाखायाव बा बेखौ दानो थांनायाव जाहाथे कुनु कारनाव ट्राइबेलनि रिजार्भेशना बा एसटि रिजार्भेशना बन्चित जानो गोनां जाया आरो क'क्राझार लकसभा समष्टिया जेरैबायदि सिडिउल ट्राइब रिजार्भ जानानै दङ बे रिजार्भेशनखौ जोङो बाहाल लाखिनो थाखाय आइननि माने प्रक्रियानि गेजेरजों अनारेबल सुप्रिम कर्ट अफ इन्डियानिफ्राय जोङो डाइरेक्शन नागिरनानै बा इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम डाइरेक्शन जाहाथे बिथांमोना दैथायहरो बेनि थाखायनो जों मोनसे इन्टारल'किटरि एप्लिकेशन जोङो पिटिशन जोङो फाइल खालामबाय आरो बे अलरेडि रेजिस्टार्ड जाबाय गाबोन बिनि हियारिं दङ आर्गुमेन्ट जागोन बेयाव आरो बिनि उननि समाव बे जि पिटिशननि सायाव जे सिस्टेमेटिक जि प्रसिडिउर बे सोलिबाय थागोन दा बेखायनो जोंहा मोनसे आइननि सायाव जोंहा फोथायनाय दङ आरो 6 शिड्युल जि जोंनि बिटिआर जि काउन्सिल 6 शिड्युला फर द इन्ट्रेस्ट अफ द ट्राइबेल 6 शिड्युला जोंनि माने पलिटिकेल आरो जिखिनि राइट्स दङ बे राइट्सखौ प्रिजार्भ खालामनायनि थाखाय दा बेखायनो कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै डिफु 6 शिड्युल काउन्सिलनि सिङाव डिफु समष्टिया जुदि मोनाब्ला जोङो मानो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारि आरो बर'नि गासै हारिफ्रा मानो क'क्राझार समष्टिखौ जोङो रिजार्भ मोननो हाया बेनि थाखायनो जोङो दिनै सुप्रिम कर्टआव जोङो मोनसे पिटिशन फाइल खालामदों।